खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दैज्लां बोथोरनि जुब जुब अखा हानायनि गेजेरावबो गोजोनै सम बारहोनो हायाखै तामुलपुर जिल्लानि खायसे गामिफ्राव, जायनि जाहोनाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरनि फालोआ माब्लाबा न' बां सिफायनानै सिलिंखार खालामनाय आरो माब्लाबा जायगानि सुबुंखौ अबथिरा बुथारनानै गालांनाय जाथाया सोलिबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव तामुलपुर जिल्लानिनो चन्द्रनगराव सासे 27 बोसोर बैसोनि सुबुङा जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला गुबुन दाबसे जायगानिफ्राय हरनि समाव गावनि गामिसिम न'फारसे गिदिंना फैफिनबाय थानाय समावनो हरखाब हाग्रानि मैदेरजों मोगा मोगि जानानै खारस्लाबनो हायैयाव गाग्लोबजानानै जिउ खहा जादों। हरनि 10 रिंगासो समाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। जिउ खहा जानाय सुबुंखौ 27 बोसोर बैसोनि रिजय दे होननानै सिनायथिनो हानाय जादों आरो बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायनिफ्राय गुबुन सासे उन्दै खुदियायाबो खुनुरोखोम गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों होननानैबो खौरां मोननाय जादों। रायजोआव जिनाहारि खालामनाय जाथाया गोदान नंलिया। आथिखालाव जों गोबां ओनसोलाव जिनाहारि खालामनाय बायदि मुगैथाव जाथायखौ खोनानो मोनबाय थायो, जायनि जाहोनाव दायनिगिरि दुथां सुबुंफोरा 20 बोसोर पक्स' आयेननि गेजेरजों जोबथेसालिनि साजा फोसावजानायखौबो नुनो मोननाय जायो। फिन आरोबाव बे एखे जिनाहारि खालामनो नाजानाय सासे दुथां लम्पटखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। अजद होनाय बादिब्ला सासे दुथां इसाक आली मुंनि सुबुङा सासे स्कुलाव फरायनाय फरायसाखौ फरायसालियाव थांनो नाजानाय समावनो हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि नखरनि सुबुंफ्रा गोख्रों अजद होदों, जेराव बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो नखरनि सुबुंफ्रा बे दुथां सुबुंखौ गिनानै पुलिस थानायाव गसर होनायनि उनावनो पुलिसआ संदाननानै बे दुथां इसाक आलीखौ हमनो हादों। नखरनि सुबुंफ्रा अजद होबावनाय बादिब्ला बे दुथां सुबुङा उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ फरायसालियाव थांबाय थानाय समावनो आखाइयाव हमनानै बोनानै लांखारनो नाजादोंमोन, नाथाय बिनि आखाइनिफ्राय खुनुरोखोम गलांनानै फरायसालिसिम सहैनो हायो होननानै मिथिहोदों। काछारनि कालाइनाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। रायजोआव सिखाव खावनाय जाथाया बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। माब्लाबा सोरनिबा नखराव ताला सिफायनानै बेसेन गोसा गहेनाफोर खावनाय आरो माब्लाबा सोरनिबा गलानिफ्राय बेसेन गोसानि मुवा बेसादफोर खावनानै लांनाय खौरांखौ जों खोनानो एबा नुनो मोनबाय थायो। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव जिल्ला फोथार पुलिसनि हान्जाया सानै सिखावखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय नोगोद 1,06,000 रां आरो खावनाय सना गहेनाफोरजों लोगोसे गंसे मबाइल फन, गंसे दैनि मटर आरो गंसे LPG गेस सिलिन्डारखौबो बोखांनो हानाय जादों। फिन आरोबाव गसाइगावनि चन्द्रपुर गामियाव सारअन्थाइ गावजानानै सासे बैसोगोरा सुबुङा जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला गिलु बालु अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारनाय समाव गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायाव बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनदों। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ गसाइगाव चन्द्रपुर गामिनि 68 बोसोर बैसोनि सिनन टुडु होननानै सिनायथिनो हानाय जादों। जिउ खहा जानाय सुबुंजों लोगोसे मासे मोसौआबो फोथाराव सारअन्थाइ नांजानानै जिउ खहा जादों। बेखौ जोङो 5 लाख आरो 3 लाख बे फैसाखौ जेरैखिया होगोन। दा माने डेटा कालेक्सन खालामनाया BTCनि डाइरेक्टर अफ एडुकेसन बिथांखौ दायित्व होदों। अलमस्ट जों रायज्लायबाय, डाटा जाजोब्बाय। दा हाग्रामा महिलारि सारा माब्ला सम होनो हायो बे थारिख अनुजायै बे जोंनि क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआवनो जों बे हाबाफारिखौ लागोन। दा बे खुनु थगायनायनि बाथ्रा गैया। बिर'धि दला बिदिनो बुंखायो जोंखौ माने होनो हानाय नङा नंदोंमोन। दिनै नुबाय जों 100 जनसिम बड' MILआव 100आव 100 मोननाय दं आरो बिराद बुरजा टप 10 मोननाय दङ। एखे नाम्बारानो मोननाय, हयथ' टप 10आव हयथ' 50 जनबो जाहैनो हागौ। BPएफआलाय बहा फैसा मोननानै होनो। BPएफआ दिनै जोङो फैसा गैयाबाबो जों दिनै जा एसे खांलायनानै 20,000 होदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। आरो बेथ' सरकारि प्रग्रामसो, सरकारनि फैसाखौ होगोन। बेथ' माने सोरनिबा सिपिनि फैसा नङा। जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बे 3 लाख आरो 5 लाख बेखौ होनाय जागोन बेवहाय। बे सोरनिबा सिपिनि फैसा नङा बियो, सोरबा बिर'धि दलनिफ्रायबो लाना होनाय नङा बियो। दा बिर'धि दला जेखि बुंबाय थाथों, बिथांमोना आन्दायबाय, लामा आन्दायबाय। थांनाय BTC इलेक्सनाव गाज्रिथारै जेननांबाय आरो दाख्लै लाथिख' जाबाय। दा बेवहाय बिर'धि दल जेबो गैला, जेखि बुङा बे सैमा सोंग्राया सोंबाय थागोन। बेहाय माने सोरबाया माने बिनि सायाव फिननाय होनांगौ दरखार गैया। दा बेनो बिर'धि दलनि खामानि, साख्रियानो बेनो बिसिना बुंलाबाय थानाय। दा बुंबाय थाथों। दा दिनै नुनो मोनदों गोबांथार माने ससियेल मिडियाआव ओंखारबाय थाग्रा माखासे UPPLनि IT सेलनि दा मोखांखौ नुनो मोनला जों, बहा गोमालांखो। बिथांमोनखौ नोंथांमोना नागिरनानै दिहुननो बिराद मिसिं जाबाय आरोखि। रुंगुल बर'मोन बादि सोरबा बिराद गिदिर नेताफ्रा, इउथनि नेताफोर, बिराद गिदिर नेताफ्रा दिनै गोमालांबाय।